खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 12 नभेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ उग्रपन्थी होननाय मानि हाग्रामायाबो उग्रपन्थी। मानोना हाग्रामायाबो मोनसे समाव बिएलटिखौ दैदेनबोदोंमोन। थिग बेबायदिनो रनजित बसुमतारीयाबो उग्रपन्थी एनडिएफबिनिनो सासे सोद्रोमा। थारैनो रनजित बसुमतारीखौ उग्रपन्थी बुंनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारियाबो उग्रपन्थी। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों इउपिपिएलनि सासे एबा लाइमोन गांखंनि दैदेनगिरि एबा बुंथिगिरि रंगल बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिबा बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव आथिखालाव मुनमुन ब्रह्मआ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ उग्रपन्थी होननानै खौरां बिजोङाव बुंथिनानै होदोंमोन। जाय बाथ्राखौ लानानै गोबां समाव गुबुन गुबुन सुबुंफोरा बायदि फिनजाथाय होनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया रंगल बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां बाथ्रा एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि सोमोन्दै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंदों, बर' हारियाव आइजोफोरखौ माइनाव होननानै जोङो सिबियो, गनायो। नाथाय मुनमुन ब्रह्मआ माइनाव एबा आइजोफोरनि मान सनमान जादों। मानोना बिथाङा सुबुंफोरखौ जुमुदै मुजिदों आरो बेबो बिटिसि सेक्रेटारियेटनि दरखं मोखाङाव। मुनमुन ब्रह्मनो सोर बेबायदि मोनथाय होखो बिटिआरनि बा बिटिसिनि सेक्रेटारियेटआव बेबायदि खुदै मुजुनाय? सोरबा सासेखौसो पार्सनेलि दाय होननानै मुजुनो हाबाय, नाथाय पाब्लिकनि गेजेराव बेबायदि जुमुदै गारनाया थिग जायाखै। बियो फटबजरा ओनसोलनि थाखाय मोनसे लाजिथाव बाथ्रा होननानैबो बुंथिनानै होनाय जादों। लोगोसे बिथाङा बेबायदिनो हाग्रामा महिलारिनि एबा बिगुमैनि अननायावसो मुनमुन ब्रह्मआ दिनै एमसिएलए जादों। थारमाने हाग्रामा महिलारि एबा बिपिएफनियाव नेपटिज्म सोलियोमोन नामा होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि जथायै बानजायनायाव गोदान दिल्लीयाव मोनसे माहारियारि थाखोनि सावरायमेल लिंनाय जादों। जेराव बर' रावखौ मुलुगनां आरो हादोरारि बिथिङाव बर' राव थुनलाइखौ जौगाहोनायखौ आयदाखौ लानानै। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आथिखालाव बर' हारिनि बर' राव आरो थुनलाइखौ मुलुगाव जौगाहोनांगौखौ थांखि लानानै बिथांमोनहा बायदि हाबाफारि लानानै आथिखालाव गुबुन गुबुन समाव बेबायदि हाबाफारिफोर खुंबोबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव जथायै मोनथाम आफादनि बानजायनायाव गोदान दिल्लीयाव थानाय बड' स्टाडि सेन्टाराव हादोरारि थाखोनि मोनसे सावराय जथुम खुंनाय जायो। जेराव बिथांमोना गुबैयै हादोरारि आरो मुलुगनां बिथिङाव बर' राव आरो थुनलाइखौ जौगाहोनाय आयदाखौ लानानैनो बे सावरायनायखौ खुंफुंनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' आरो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सुरत नार्जारि बिथांमोननि जथायै मासि लानानै दैदेननाय हाबाफारियाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरिफोर आरो बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि आरो रिसार्च पार्सन बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लाहैनानै जोबोद गोथौयै आरो गुवारै बर' रावखौ माब्रैहाय मुलुगनां आरो हादोरारि बिथिङाव जौगाहोनो हायो बे थांखिखौ लानानैनो सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मैया 23थि बडलेण्ड मुंख्लं फुटबल चेम्पियनशिप 2023 नि बादायलायनाया थुंगेनानै थांबाय। मख'नो गोनांथि, आथिखालाव बारग' बिएलटि अनसाय आफाद आरो क'क्राझार केडिएसए नि बानजायनायाव 3 नभेम्बर खालारनिफ्राय जागायजेननानै मैयासिमहालागै बडलेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाया खुंफुंजाबाय थादोंमोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया जोबथा बादायलायनायखौ खुंनाय जाबाय। जेराव जोबथा बादायलायनायाव मैया एबा फाइनाल खेलायाव मैया बारहुंखा एफसि आरो गसाइगाव सालबागानजों गेलेलायनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि मैयानि बे जोबथा बादायलायनायाव बारहुंखा एफसिआ गसाइगाव सालबागानखौ 2-0 फारागथियाव फेजेननो हानानै
गोरलैयैनो देरहानो हायो, जेराव देरहानानै बारहुंखा एफसीआ नोगोद 1 लाख रांजों लोगोसे गंसे ट्रफी, लोगोसे सालबागान एफसीआ 50,000 रांजों लोगोसे गंसे ट्रफी महरै मोननो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे जोबथा हाबाफारियाव गुबैयै बिटिआरनि आथिखालनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन। लोगोसे बाहागो लाफैनानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि जोङो बेबायदि गेलेनायाव जेब्लाबो बिटिआर सरकारनिफ्राय थुलुंगा होनो जेब्लाबो रेडि होननानै बुंथिनानै होदों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियावनो गुबैयै एमसिएलए राजिब ब्रह्म बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। रायजोनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। थारैनो मैयानिफ्राय लानानै आथिखालाव गासै 12,000निबो बांसिन साख्रिनि थिसनथायनि अनलाइन एप्लिकेशनआ सोलिफिनबाय। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन दि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव गुबुन गुबुन समाव बायदि बायदि हाबाफारि लानानै बिथाङा आथिखालाव आसामाव गासै 1 लाखनिबो बांसिन लाइमोनफोरनो साख्रि होनायनि खोथा होनाय बायदियैनो आथिखालाव बेबायदि साख्रियाव थिसनथायखौ होगासिनो थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मैयानिफ्राय लानानै आरोबाव गासै 12,000निबो बांसिन थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिनि अनलाइन एप्लाइआ सोलिफिनबाय। थारैनो बेखौ नोजोर बोयोब्ला फैबाय थानाय समाव थाबैनो गासै 12,000निबो बांसिन लाइमोनफोरा साख्रियाव थिसनथाय मोनबावगोन होनना आसा खालामनो हायो। लोगोसे बेबायदि अनलाइन एप्लिकेशन खालामनायाव थाइसेबो एबा गरसेबो रां लायालाफानो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एप्लाइखौ खालामहोनायखौ मिथिनो मोनदों। बेनिखायनो गासैबो लाइमोन बिथांमोनहा अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन होनना मिथिनो मोननाय जादों।